लोगोफोर जाहा मुद्दा साबि मारिबाय आरो मारनो दंबावो नामा गैला बहा थांनो खिथादोब्रा दिनै न'आव जोंहा नै रावबो गैला अबसे दा उनावसो खानाय जागोन ना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जोङो मामोनलाय मैथा सेन्टार न' मैथा सेन्टार मोनदां मैथा सेन्टारावहाय फुटबल फाइनाल नायहैनो नागिरदों आरोना खाथिथारसो दसेनो मोनहैगोन ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर जोंहाथ' गासैबो थांजोब्बाय ओमफ्रायो दा जों सानैजों थांसै आरोना हा ए फार्स्ट प्राइजखौ जोंहा होदों आरोना आबौनि नामावहाय ओमफ्रायो मा होनदों माबे बुजियाखै ए सेकेन्ड प्राइजआ बेसेबां फार्स्ट प्राइजखौ जोंहा होदों बे जोंहा आबौनि नामावहाय 20,000 नो फार्स्ट प्राइजआ ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ 15,000 बे गामिनिनो होदों आरोना बेखौबो ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै जायफोरा बल खेला नायनो मोजां मोनो थुदो बिदिब्लालाय नायलांबाय थादो खेलायाव ताला मारिलु रावबो गैला ओमफ्राय नै लामायावहाय आङो आंनि स्कुल फ्रेन्डखौ लोगो मोनदों क्लास 5निफ्रायनो लोगोमोन आरो जोङो बेबो हाबा जाबाय बियो आंनि सिगां हाबा जादों फिसाला सासे दं बेहा गामि खाथियावनो जादों बेना गामियाबो बै लदाबारि होननाय गामियानो ओमफ्राय आंखौ आगोल स्कुलाव जा मेथाइ जाहोयोमोन बियो गोसोखांसोदों आङो नुनानै हाय थांसैनो बे मुद्दा जेबो बुंनो थिनबाबो बुङा थांला आङो बेयावनो थालांसै बिदिसो बुंबाय आरो नै जों बल फिल्डआव सहैबाय ओमफ्राय बे आंनि खाथियाव जनाया सायखं जोंहा मुथुनि लोगो आरो आंनि हाबायावहाय जोंखौ भिडिअ बानायफैदोंमोन बियो ओमफ्राय एसे भिडिअ लाबाय दाना नायदो खेलाखौ एसे बल होनाय दिगाय ना बल होनायखौ नायनाला लासैद्राय थांबाय न ओइ सारा मोनखास्राय बियो बॉल दूरी
समायना हायो जोङो बड'लेण्डआव बेसे अनलायना जोंनि हादोर बड'लेण्डआ बेसे समायना हायो जोङो बड'लेण्डआव बेसे अनलायना गोसो खुसि आजावनानै लानो थाखाय सामलाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय। खेलायाथ' जोबखांबाय ओमफ्राय जोबखांनायनि उनावहाय आङो नै बिसोरजों एसे फट' लानो नागिरदों आरो जाहा मुथुनि सिनाखि आंबो सिनायो इसोरखौ ओमफ्राय फट' लानोसै इसोरजों ओमफ्राय खेलाया हबिनिमोन आं खिथानो बावगारदों खेलाया गिरुवा हायनारि क्लाब ओमफ्राय रेगा एफसिनो आरो मोनसेया ओमफ्राय बै रेगा एफसि होननाया देरहाबाय ग्रिन गाननायफोरा देरहादों आरो आङो बान्था राननाय मानायफोरखौनो भिडिअ लानो मोनासै मोनाबायदि आङो न'आव फैग्रोबाय ओमफ्राय लानो मोनासै आरो फैनाय समावहाय साहा लोंबोबाय नै एसे सामानिथ' आङो साहा लोङाखै माबा जाबाय आरो पुकुरि ओमफ्राय गुगुनि जाबोबाय मुथुनि लोगो बिसोरो गासैबो आंना ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय दाना जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय नै बियो गामिनि बिजावजालि लामायाव लोगो मोननायखाय एसे भिडिअ लादोंमोन ओमफ्राय बियो बिनि फिसाला सानदो बिजावजालि आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय।